Sign Beauty Salon. अखा हाबाय थानाय दिनै एसे लेट जाबाय खुलिनाया दे खुलि माबार एथिं दोङो फार्मासि लाइमोन हेल्थ केयार फार्मासि हागोन ना हायासिं र दे बोलो बोलो र आरो नै हासिं र नै जोंनिया मामुआ दायो खुलिखांनानैखि रुमखौ सिबगासिनो नङाबा खानाय दोंगोरि जाना थायोना जों हरावबो सिबना थांखायो साफा खालामना थांखायो थेवबो ओरैनो बाय बांला थानायखौ बाय सिबबाय आरोना सिबनानै ओमफ्राय साखिखौ लगायगोन दायो रावबो खुलियाखै फार्मासियानो थाखुलिबाय फार्मासियाबो जानो Hey everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय. I hope नोंथांमोना मोजाङैनो दङ जानांगौ. आंबो मोजाङैनो दङ. And आं दिनै भिडिअ बानायदों माने ओरैनो आरोना पार्लाराव सोर मा खालामफायो बेफोरखौ आं देखायगोन नोंथांमोननो बेसेबां मा अफार दङ बेफोरखौबो खिथागोन. स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. स' थ'दे आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. अखा हागासिनो तामाम अखा हागासिनो नुवाखैसो केमेरायाव दिनै बोथोरानो थान्दा जागासिनो बेखौनो एसे बोथोरा थान्दा जागासिनो ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो फार्मासिखौबो देखायगोन सानि फार्मासिखौ बै लाइमोन हेल्थ केयार फार्मासिखौ देखायगोन आं दायो बेयावहाय चेन्नाइनिफ्रायबो माने डक्टर फैयो बिथांमोना चेन्नाइयाव थांलायनो दरकार गैलाया बेयावनो फैनानै चेकआप खालामफैनो हागोन चेन्नाइनिफ्राय फैयो ओमफ्राय आरो माबा जायगानि फैबाय थायोमोनलै आं दायो डिटेल्सखौ नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना जुदि चेकआप खालामनो फैनो गोसोबा फैबानो जाबाय बेयावनो चेन्नाइयाव थांलायनो दरकार गैलाया चेकआप बेयावनो खालामफैनो हागोन दं बेयाव लाइमोन हेल्थ केयार फार्मासियाव बे जाबाय सस्तिनि खाथियावनो जोंनि फार्मासि लागालागि जोंनि फार्मासिनो सरि जोंनि पार्लारनि लागालागि नोंथांमोना फैबानो जाबाय होमबारा खाथिया मबाइल नायगासिनो जोंनि दिनैनि फार्स्ट कास्टमार फेसियेल आरो हेयर स्पा चलो अखा हागासिनो
बेनो सानि फार्मासिया नों खिथानो ना डक्टर फैनायफोरखौ खिथा साबस्क्राइबारफोरनो खिथादो मानि डक्टर फैगोन बेयाव लाइमोन फार्मासियाव थांनाय 28 तारिखाव केस माबा फैदोंमोन कार्डिय'लजिस्ट आरो ओमफ्राय 29 तारिखाव गेस्ट्र'लजि फैदोंमोन चेन्नाइ MGM हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय दा माला फैगोन बिसोरो नेक्स्ट नभेम्बराव 16 तारिखाव फैगोन 16 तारिखाव गेस्ट्र' आरो निउर'लजिस्ट नोंथांमोना जुदि फैयोबा ओमफ्राय फैनो हागोन आं देखायना होनि फार्मासिखौ बेयावनो जाबाय बेयावनो जाबाय डक्टरा थायो माने फैबा थायो आरोना बेयाव नायजागोन बेबो मोनसे रुम नोंथांमोना फैनो हागोन बेयाव दानिया चेन्नाइयाव थांनो दरकार गैला आरोना इयावनो चेकआपनि खारने इयावनो फैनो हासिगोन आरो सब मुलिफोरखौनो मोनगोन बेयाव सब मेडिसिनफोरखौनो नोंथांमोना फैबाय थानांगोन आरो मा खालि मा फैयो आं आपडेट होबाय थागोन आरोना स' फैबानो जाबाय नोंथांमोना स्टिम होगासिनो बिदि स्टिम होनानै मासाज खालामबाथाय बांसिन मोजांसिन जायो आरोना नै बाबुआ खानाय सिननो बायदो सिननो बायगो सोरदो बायदो नों बुंस' सोरदो बायदो मादो खानाया तेरे नाम जादोंस' नोंनिया बाथिकाट आब' बायदो मैयायो स्मुथनिं आरो केराटिन खालामजादोंमोन ओमफ्राय दायो खानाय सुनो फैदो आब' इदि हाय ना बुं हाय ना बुं दिनै खानाय सुजागोन आब' ओमफ्राय मा खालामजागोन फैसा लांजागोन स' जोंनिया दिनै टिफिना इयो घुगनि ओमफ्राय इयाव मा दङ सालाद पनिर फ्राय दिनै मंगलबार टिउसडे बेखायनो निरामिस जोंनिया हदाय टिफिन फैयो आया बर' किटचेननिफ्राय टिफिन फैयो जोंनिया हले न'निनो संनाय न'निफ्रायनो लाना फैदों स' जों दायो जानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दानसै स' गाइस जों दायो फुचका चेलेन्ज खालामनो नागिरदों दायो बर्तमान कास्टमार गैथ'वा ओमफ्राय कास्टमाराबो एसां गैया दिनै आरो गैया माने मा किसुमाना माने भिडिअ नुजानो बायो नालाय ओंखायनो भिडिअ लानाय जायासै बिसोरखौ ओमफ्राय जों दायो जों सानैबो फुचका चेलेन्ज खालामनायदों जोंनियाव दोङो र' 4 6 8 9टा फुचका दोङो जोंनियाव बिदि मोनसे बारा जाना दोङो इखौ साइड खालामना माने 30 सेकेन्डआव सोर सासेया बांसिन बारा जानो हायो बेखौ बेनो जागोन जोंनि चेलेन्जआ 30 सेकेन्डआव ओमफ्राय एख' गैया जोंना जिखिबाबो एख' मोना ओरैनो आरो टाइम पास फुचका जानोबो लुगैदोंमोन बेनि थाखायनो जाननानै बिदिनो ओरैनो जागोन जाहाथे आरो चेलेन्जखौनो खालामसै होननानै जों मावदों आं दा चेलेन्ज खालामनो नागिरदों दे फाय माब्रै 30 सेकेन्डआव दे मोनसे टाइमार जों माबाखौ सोना लाग्रोनि ओमफ्राय नोंथांमोन लोगो मोनगासिनो आलुखौ सोना लाग्रोनि स' जोंनिया दायो आलुफोरखौ सुजुबाय फुचकायाव ओमफ्राय जोंनिया 30 सेकेन्ड जागोन 30 सेकेन्डआव सोर बांसिन जानो हायो बेनो जोंनि चेलेन्जआ दिनैनि ओमफ्राय नै आं टाइमारखौ होनोसै स्टार्ट खालामसै
र' इ माखौ लाबोदो आं दा सुवाखैनो हा 1 2 3 2 सेकेन्ड जल्दी नोंनिया मोनसे गावनो जाखाया नोङो नै इयावसो नोङो खारदो 3 सेकेन्ड 4 सेकेन्ड आरो जोङो आङो 28आवनो आङो मोनब्रै जादो ओमफ्राय मा गोखै खादै गोलैबाय ओमफ्राय नोङो बेसाङाव मोनसे बारा जादो जोंनिया थारमाने आं जिखिदो दं आङो सारदा भिडिअ नाय नोङो भिडिअ नायनानै जोङो माबा खालामगोन नोंनियाबो 5टाल' जादो भिडिअ नाय गाइस जों भिडिअ नायनानै खिथागासिनो रिजाल्टखौ रावबो स' जोंनिया रावबो जिखियासै इनो टाइमार नायनानै जोङो दासो भिडिअ नायनानै डिसाइड खालामबाय जे खानैयाबो ड्र जादो इयो टाइम बारनानै 30 सेकेन्ड बारनानैसो मोनसेबो जादो बेनिखायनो जोंनिया दा टटेल जों मोनब्रै जानाय जादो माने इ मोनबा जादो थेवबो माने टाइमार बारनानैसो बेनिखायनो जोंनिया ड्र जादो ओमफ्राय खायसेया जाजुबनानै भिडिअ नायनानै जाजुबनानै खारबाय ओमफ्राय दायो मोनथाम दंबायो माने मस्थ' गोखै जानो हायाखै माबाया गोखै जालाय जादो बाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबोरै रांखौ कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय स' बाय बाय गाइस